हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आसाम पुलिस एबिइउबि जाय नोंथांमोना पास जाना दङ गोबां सोंलु जागासिनो दं गोसोआव आरो गोबां कमेन्ट्सबो फैदों काट अफ बेसेबां थांमारगोन फिजिकेलाव दा लोगोफोर नोंथांमोननि आनजादा जानाय लामायाव फैगासिनो दङ जेरै नभेम्बर लास्ट उइक नङाबा डिसेम्बराव जाखागोन थ' नोंथांमोना फकास खालामदो फरायदो गोसो होदो आरो नोंथांमोना साख्रि लादो दा बाथ्राया जाबाय लोगोफोर फिजिकेल काट अफ बेसेबां थांगोन गोबां कुइसन फैगासिनो दङ आरो हानायसिखौ रिप्लाइ खालामदों हायखौ दोनदों दा लोगोफोरा नोंथांमोननो माखासे मटिभेसन भिडिअ खालामगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना जेबो नार्भास फिल जाया आरो नोंथांमोना मोजां फरायनानै साख्रि लानो हायो दा लोगोफोर आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामगोन जितु आं सिगांनि एक्सपिरियेन्स आं जेब्ला आसाम पुलिस खारदोंमोन अब्ला काट अफ बेसेबां थांदोंमोन बेनि सायावबो नोंथांमोनजों डिसकास खालामगोन बेनिफ्राय एबारो बयबो रिटेन एग्जाम होनो मोनगोन ना मोना थ' नोंथांमोना गासिबो एनालाइसिस भिडिअ खालामदों जाहाथे नोंथांमोना मटिभेसन जायो दा लोगोफोर एक्सपेक्टेड काट अफआ बेखौ जोङो फिक्स बुंनो हाया नाथाय जों हमना लानो हायो जास्ट जोङो 25 मेलफोरा आरो फिमेला एसेबाबो खम जाखायो जेरै 21 22 थ' बेबायदि जायो दा अब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जेब्ला नोंथांमोना गोदान अफिसियेल नटिस फैगोन काट अफनि अब्ला बेयाव मोननाय जागोन बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना एडमिट कार्ड एग्जामनि थाखाय बेयाव डाउनलड खालामनो हायो आपडेट डेट मोनसे मोनदों बेयाव नोंथांमोना नायनो हायो नाथाय दासिमबो एग्जामनि जेबो नटिस फैयाखै जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो नटिसखौ होगोन दानि लोगोफोर काट अफ बेसेबां थांगोन जायफ्रा फिजिकेल एबिइउबिआव पास जाना दङ बेनिफ्राय आपकामिं भेकेन्सि गोबां ओंखारगोन एबिइउबि कनस्टेबल बेनिफ्राय कामान्ड' पस्ट ओंखारगोन नोंथांमोना बेयावबो जायफ्रा 10 पास जाना दङ इलिजिबोल जागोन आरो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा नोंथांमोननि आनजादा नभेम्बर लास्ट उइक नङाबा डिसेम्बराव जानायनि चान्स दङ मानोना देग्लायनो जाखागोन थ' दानिया बाथ्रा जाबाय काट अफ बेसेबां थांगोन थ' लोगोफोर आं सिगांनि आङो जेब्ला रिलि होदोंमोन आं खारदोंमोन नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामगोन थ' आं मोनदोंमोन 29 मोनदोंमोन सिगांनि प्रिभियास रिलियाव लोगोफोर आं 29 मोनदोंमोन अब्लाबो आं एग्जाम होनो हायाखै एबा मोननाय जायाखै मानोना एडमिट कार्ड गनाय जायाखै थ' 30निफ्राय गदोंमोन अदालगुरि डिस्ट्रिक्ट थ' नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बै समाव इउबिआव थ' 29 मोनदोंमोन बेनिफ्राय एग्जाम होनो मोननाय जायासै स' अब्ला नायदो लोगोफोर काट अफ थांदोंमोन बै समाव नाथाय एबार मोनसे प्लास पइन्टआ बेनो दाथ' लोगोफोर गोबां जबलेस जागासिनो दङ कर'ना थाखाय गोबां जबलेस जादों आरो बयबो एग्जाम होनो हाखायाखै एबा रिलियानो जाखायाखै स' बेखौ नायोब्ला काट अफआ मिनिमाम थांनायनि लामायाव दङ जेरै हमना ला 25 जायफ्रा मोनदों थ' नोंथांमोना जेबो नार्भास खालामनाङा नोंथांमोना एग्जामनि थाखाय फकास खालामबानो जाबाय गोसो होबानो जाबाय थ' उनाव एडमिट फैनाय फैया बे आलादा खोथा नाथाय नोंथांमोना जेब्लायबो एग्जाम नोंथांमोना होनो थाखाय रेडि जानांगौ मानोना लोगोफोर नोंथांमोननि आखायावनो दङ साख्रिया थ' जेब्ला नोंथांमोना एग्जामाव मोजाङै होनो हागोन अब्ला नोंथांमोना नाम्बार मोनोब्लानो थ' नोंथांमोननि मेरिट लिस्टआ ओंखारना फैगोन दा ओरैबायदिबो जायो लोगोफोरा नोंथांमोनखौ मटिभेसन होनाया बेनो जाय नोंथांमोना फिजिकेलाव खम नाम्बार मोनदों अब्ला नोंथांमोना रिटेनाव जुदि मोजां नाम्बार लायोब्ला थ' नोंथांमोनाबो मेरिट लिस्टआव फैनायनि लामायाव दङ दा सिगांनि एक्सपिरियेन्स शेयार खालामबा जों बेखौ नुनो मोन्दोंमोन लोगोफोर जायफ्रा एक्सेलेन्ट खारनो हादोंमोन बिथांमोनाबो एग्जामाव हाहैया एबा हानाय जायासै अब्ला बिथांमोना ओरैनो लस जादों एबा बिथांमोना साख्रिया जाना फैयाखै थ' खायसे 7 मोननाय दङ 13 मोननाय दङमोन सिगांनि रिलियाव जायफ्रा 35 30 गाहाम मोनदोंमोन फिजिकेलाव थ' बिथांमोना 10 13 मोनदोंमोन अब्ला बिथांमोननि साख्रिया जाना फैयाखै स' बेबायदिनो जायो लोगोफोर नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा थ' नोंथांमोना जायखिजाया रिटेन एग्जाम होनो मोनगोन होननानै सानना लाथ' आरो गोबां बुंनाय बादिब्ला खोनादों लोगोफोर देग्लाय बयबो एग्जाम होनो मोनगोन होननानै नाथाय बेसेबां सैथो बेखौ मिथिथ'वा जायखिजाया नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन होननानै सानना लादो बेनिफ्राय नोंथांमोना फरायबाय थादो आसाम पुलिसाव थ' नोंथांमोना एबियानो जा इउबियानो जा नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन नाथाय मोननै डिफारेन्स दङ बेयाव बेनो जाबाय एबिइउबि दा एबिआव लोगोफोर बे जाबाय एबिनि काट अफआ एसे खम थाङो आरो इउबिना एसे हाइ थाङो जायफ्रा इउबिआवबो एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना एबिआव मोननायनिबो चान्स दङ मोजां नाम्बार मोनोब्ला स' बेखायनो नोंथांमोना फकास खालामदो एग्जाम होनो थाखाय दा बेनिसिम लोगोफोर मटिभेसन भिडिअ जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना आं बेखौ खावलायबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो लाइक खालामदो आरो गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो